आंनि मुङा सांग्रेमा आफानि मुं काथिराम बसुमतारी आंनि जोनोम उदांस्रिनि उननि माबेबा मोनसे दान खोमसि हराव आरो न'नि थङा गामि ओनसोल मोनसे गिजिरियाव जेब्ला बै खोमसि हरा साग्लोबदोंमोन अब्ला उखैहाबनाय सियालफ्रा हरसिखौ गाबदोंमोन। बै सानखालिनो जादोंमोन आंनि जोनोमनि समाव आइया जोबोद गाबदोंमोन। सुखुआव ना दुखुआव गाबदोंमोन आं जेबो मिथिया। आफाया खामसालिनि रुगुङाव जिरायनानै गोमजोरै सुगासिनो दंमोन। खालि आंनि आबाल' खुसिनि सिमा गैयामोन। फंबाय सासे मोननायनि गोसोआव सिखिरि बायदि बाहां बिरहां बिरबाय आरो बै सानखालिनो आब'आ आंनि मुंखौ दोनदोंमोन सांग्रेमा आरो हरसिख्राव खाथि खालानि मानसिफोरखौ सिरि मोनहोजोबदोंमोन। आइये मानो गाबदों? आफा दाहाजों मानो जावदों नों दिङा? आफा आं मैदेरखौ हुगारनानै नोंसिनि खुगाजोंनो सिफुं दामगोन। नामानि गुबुननि न'आव गोलोमदै गानो बन्दकआव दोननो हागौ सगोन आं। गलामनि दुखुआ अराय समानै थाबाय थाया। बैनि गोजौ न'फोरा बिसोरनि जोंनि गेदेर फिसा न'फोरखौ नुनानै सानफ्रोमबो थाबथा हमबाय दं। बेबायदि सुथुरखौ आं होनाय नङा। आइयै बेबायदि सुथुरखौ आं होनाय नङा। नोंनि मोखाङाव आं सानसे मिनिनाय लाबोगोन। आइयै नोंनि मोखाङाव आं सानसे मिनिनाय लाबोगोन। अब्ला मिनि बुंगोन नोङो नाङा फिसा एसेबां सुखु गोजोन नाङा। Aku sering sokalan. Ayah ni pun misi lama. Ayah. थैखांनायनि उनाव आफाया बावलांजोब्बाय रायलायनो। खालि सिलिम उखुन्दै आरो उखुन्दै। आंनि आब'आ गुबुननि न'आव खामानि मावै बारहोदोंमोन आंखौ मेट्रिकनि सिमना। आंहा दिनैबो गोसोआव दङ जेब्ला आं मेट्रिक आनजादनि फिथाइ लानानै फैदोंमोन अब्ला आब'आ न'आव हांखुर जानायनि सिमा गैयामोन। मानोना एजमा बेरामा आफानि
गोजौ सोलोंथाइनि थाखाय रांनि आंखाल आंहा माब्लाबाबो जाफेराखैमोन मानोना आंनि आब'आ आथिखालाव कम्पानियाव साख्रि मावो खुसिनि जांख्रिया जोंना सोरगोनिफ्राय ओंखारबाय बियो नाथाय जिउखौ मोजाङै दानो थांनायाव सैथोआ फैनानै आंजों नुजाथिफैबाय रांनि थाखाय जानायनि थाखाय आंनि फरायनाय खरसनि थाखाय आंनि अनसुलि बिब'आ सायख'नानै लाबाय जोबस्रांनायनि नामाव बेसे समायना खोमसि सिमांनि लामा अन्नाय गैयै बाराव सोरलां थोरलां दिङायारिनि दिङा बबेयाव गोमाखो सुबुंनि राव बबेयाव गोमाखो सोरांनि लामा सनानि जांख्लाजों गाखोलांनानै सुबुंफ्रा थांदों बबेयाव मा नागिरनानै सुबुंनि बे होंगो दोंगो मानो सुबुंनि बे मुगैनाय मानो सुबुंनि बे जुदा जुदा बाहागो सोर सोरजिखो शूद्र ब्राह्मण वैष्णव आरो क्षत्रिय मानो बिब्दि गोजौ आरो गाहाय सोरनि सोरजिनाय बे नेमखान्थियालाय मोनसे थैनि जानानै मानो जुदा बायदि खान्थि मानो मानो
드라마 나이 드라마. 고치는 놈아 철털자라 사람이다 술 들어와서 지나는 놈아 그대가 술 들어와기 전에 많이 보이지만 누구잖아 술 들어가 보는 놈은 만 천만 백가는 다리가 지내라기 때문에 만하기는 이거 가운데 계절 없는 잔타 만하기는 가라그 다음에 캐브라 보여주고. 가우정가우 체인이 바나 가우리야 그중 사우나를 나와 가우리 끝에 있어 비리라 비리에서 태우며 비리에서 태워봐
गसाइ अनसायहरदों जिउ गोमालांनाय जोहोलावखौ नोंसोरनि रायजोआव आलो आलो थाहैनो हाथोंसै थरसे अलंबार हाथरखि महरै जायगा मोनथोंसै नोंसोरनि रायजोआव आलो आलो थाहैनो हाथोंसै थरसे अलंबार हाथरखि महरै जायगा मोनथोंसै नै अबं गसाइ अनसायहरदों जिउ गोमालांनाय जोहोलावखौ नोंसोरनि रायजोआव आलो आलो थाहैनो हाथोंसै थरसे अलंबार हाथरखि महरै जायगा मोनथोंसै Sale hamamu. 상강사 가분하게가 한자고 서라성사 수군기 아르바 그대 라우징 다로 파이시 온순간이 나으시 정리 계세라 바하그라는이 나오시 비다 공물분이 계세라 자는 하고는 그도 다그 하리니 그립니 타셔코나니 누나 하고는 그도 견리하지 니네 하고는 라스칸 티렉 혹 한다이나 나타이는 뭐 트이나는 소라선사 수국리가 지는 무타가이나 애나 이니스 무sam나 하겠네 생각고 그립니 놓고 서울가 그립하 무람 하사군네 아르고 나길에서 괜히 아비 그렇고 너가 누나니 마하그다는 수분이 그 수고 그래서 내가 간디 복돈이사 하노 내가 압돌 사람이사 하노 너가 며 아스발 사람이 하노 아르고 나길에서 괜히 아비 너가 자리에 그거
이들아 그 산이는 막 하는 गामिनि लोगोफोरखौ लाना जौ लोंहोनानै बैसोरनि न'खौ अ 장군들아 खोनाबायना बिसोरो जुदि बैसोरनि न'खौ अर सावोब्लाथ' जोबोद गिदिर जेंना जागोन नङाना बेनिखायनो नोंसोर मोनसे खामानि माव बेसोर सहैनि सिगांनो बेसोरनि न'खौ अर सावोब्ला थाबथानो 난공승을 뛰는 우랑 그다음 바 자인탄키요 대삽 시간이 합의나스 그냥
हादर अनफाव गोसोनि गुफुर दावथुआबो हालानि आफाद बिरबायब्ला हानजानि गंसेनि सिमाखौ बारग'नो खाबु मोनाखै दाबो बेनिखायनो नांगौ जोंनो अख्रां गंसे बेनि उनाव दङ अख्रां बसुमतारी बिथाङा जाहैबाय चिरांनि बेनिफ्राय दङ अशोक बसुमतारी बिथाङा चिरांनि बिथाङाबो जनाकि नार्जारी बिथाङा क'क्राझारनि आरो दङ लक्ष्मी ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि आरो जोंनि गेजेराव दङ पुथुराम दैमारी बाक्सानि खोमदोन बसुमतारी दा क'क्राझारनि आरो जोंना आफादगिरि बिथाङाबो रल खालायदोंमोन दा मेन रल जाय खालामदोंमोन मेन केरेक्टार जाय लादों बिथाङा जाहैबाय खोरोमदाव बसुमतारी चिरांनि दा बिनि उनाव दङ सिना बर' बिथाङा जाहैबाय क'क्राझारनि आरो जोंजों बेकस्टेजआव सापर्ट होदोंमोन हरिराम ब्रह्म क'क्राझार टिपकाइ जोंहा सिनायथि होखाबाय केशव मसारि बिथाङा